इभिनिं लोगोफोर बालाजियाव बेरायनो ओंखारलायबाय नै बालाजि थांनो नागिरदों आरोना ओरैनो थास्लायस्लाय बेरायनो नागिरदों ओंखारबाय नै गानै जोमै ओरैनो थास्लायस्लाय खनसे बेरायना फैनि बालाजि मन्दिर सोरबा सोरबा नुखाबाय जानो हागौ बांसिनानो फ्राय नुखाबाय जानो हागौ आरोना बालाजि मन्दिरखौ आरो जायफ्रा नुवाखै बे आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना चलो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फाइनालि आङो दायो लख्रा मोनफैबाय आरोना ओरैहाय लख्रा ब्रिज ओरैहाय पेट्रल पाम्प आरो लख्रा बियो दा आं थांगोन ओरैहाय बालाजि थांगोन आरोना नैबेयो सिटि बास आरोना फिसा फिसा गुवाहाटि सिटि बास आरो बियो बेनिफ्राय हगारो खानापारा जालुकबारि हगारो आरो बेनिफ्राय बिराद मानसि जायो दै लोगोफोर दायो आङो बालाजि हाबफैजेनबाय आरोना मानसियानो मानसि दा बिराद मानसि जायो आरोना सानावहाय बारा मानसि जाया आरो इसिबां मोनायो इसिबां मानसि जायो आरोना दा आङो बालाजियाव हाबफैजेनबाय नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरोना माबायदि मानसि जायो ओरैबो दङ मानसि गार्डेनावहाय सेस बेरायजोबो आरोना लोगोफोर दा मानसिफोरा फैबाय आरोना गार्डेनाव बेरायनो फैयो आरो बिदिनो फाइनालि दायो आङो बालाजियाव मोनफैबाय आरोना दा बालाजियाव दङ आङो मोनाबायबो एसे मोनाद्रायदों आरोना जायगाया अब्लाबो मोनाबाबो बिदिनो मोनायावसो बांसिन मानसि जाखायो नालाय रायजोफोर एसे खोमसि नुसिगोन आरोना भिडिअआवहाय बालाजियावनो दा आङो मोनफैबाय आरो दा खोनादों बै बालाजि आरोना मन्दिर जाहैबाय बालाजि मन्दिर सोरबा सोरबा नुखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर बे नुखानायफोरनि सिगाङाव आङो रिकुवेस्ट खालामो बा खावलायो आरोना जेन'बा नुखानायफोरा बुंनो हागौ बे नुखानाय जायगाखौ भिडिअ खालामोलै होननानै कमेन्टफोरावहाय बिदिनो गाज्रि कमेन्ट हरनो हागौ आरोना जायफ्रा नुखानाय बेफोर दानायथों आरोना जेन'बा आङो नुयैफोरनि थाखायसो आं बानायदों आरो आंबो नुखायाखै दिनैसो फार्स्ट टाइम बालाजियाव फैदों आरोना बेखौ मोनानानै फैनाय जाबाय आरो होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा दं बालाजियावहाय आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन आरो बेनो आरोना लोगोफोर बालाजिया ओरै बिदिनो फिसा फिसा गार्डेन दं बिदिनो मानसिफोर बेलासिनि समाव बिराद बेरायफैयो आरोना बैबो मन्दिर जाहैबाय ओमफ्राय ओरै बिदिनो ज' बेलासि समावहाय बिदिनो बेरायफैयो आरो फेमिलि लानानैहाय स्रायनो जायगाफ्रा मोजां नालाय थानो ओंखायनो बिदिनो बेरायफैयो आरो ओरैबो बिदिनो दंफां लाइफां दं आरोना समायना साजायनानै दोनदों माने मन्दिरसोखा नालाय बियो मन्दिरावहाय बिदिनो साजायनानै दोनो आरोना गार्डेनजों लोगोसे मन्दिरबो दङ बै नै बालाजि मन्दिरा बेनो आरोना बेवहाय फुजा जायो दा फुजा जागासिनो दङ ओरैबो बालाजि मन्दिरा नैबे उननियानो आरोना दा आं बेयावनो बेरायनो फैदों आरो बालाजियावनो हारसिंसो रावबो गैया हारसिं बेरायनो फैदों आरोना दा खोमसिसो जाबाय नै खोमसि नुयो ओमफ्राय ओरैबो दङ बैजोंबो दङ बैनो बेजोंबो दं आरोना बालाजिया ओरैबो दङ मन्दिर बैजोंबो मोनसे दं आरो बेनो आरोना लोगोफोर बालाजिया नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ ओरैबो गासिबो बेनो गोजा ओरै गासैयावबो बिदिनो मन्दिर फिसा दंजोबो आरोना ओमफ्राय ओरै खाथि खालायावहाय बिदिनो गार्डेन दं आरोना बेवहाय मानसिफोर अनेक जिरायफैयो बेरायफैयो आरोना बिदिनो फिसा गार्डेन दं आरो बिदिनो बेरायफैयो थान्दानो बेलासिनि बार जानो फैयो आरोना लोगोफोर ओरैबो गासिबो मानसिफोर जिरायना दंजोबो जिरायग्राबो दं आरोना हनै जिरायफैयो बिदिनो
मोनाबाय दै लोगोफोर भिडिअ'आवहाय बारा मोजां नुनाय नंला आरोना जायगाया बिराद समायना रमायना दै लोगोफोर मोनाखायसो एसे बोरैबा नुदों नाथाय सानावबा बिराद मोजां बेरायनो नै जेरैबो लाइट दंजोबो आरोना नैयावबो मोनसे दं मन्दिर आं दहाय खोन्थानाया नोंथांमोननो बैसोमोन दा नैबे दस्रा जालायबाय आरोना नुखाबायना लोगोफोर बेलासि सान हाबसि हाबसिबा बिराद मोजां बिराद बिदिनो फैयो फट' लाफैयो भिडिअ बानायफैयो नोंथांमोनाबो फैनानै बानायफैनो हागोन आरोना लोगोफोर बानायनो गोसोबा नाथाय मोनायावबा एसेबां माबा जाया सान हाबिनि एसे सिगां फैग्रोनांगौ आरोना ओमफ्राय गोसो बायदि भिडिअ खालामफैनो हागोन जायगाफोरा बिराद मोजां प्लेसनो दा आंना मोनाबाय नालाय दा बारा मोजां नुवाखिसै आरो लोगोफोर बिदिनो फैयै फैयै केमेरा सेल्फि लाफैयो भिडिअ बानायफैयो आरोना लोगोफोर नोंबाबो हागोन आंबाबो हागोन आरोना बेयावहाय माने गोसोबायदि आरो फ्रिनो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम खनसे फैफेरदों लोगोफोर नङाबा आं खोनायल'मोन बालाजि होननानै बेबो मोनायावसो भिडिअ बानायनाय जाबावबाय आरोना माथो खालामनो खाफालानो बिदि होननानै साननानै लानांसिगोन आरो भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय आरो लोगो मोनफिनबावसिगोन होमबा एसेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर बाय बाय